खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि भिडिअ आरो बरायनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायावनो आरो मोजाङै दङ आरो। दायो आङो नोंथांमोननिसिम नुजाफैबावलायबाय। आङो आलासि फैगासिनो दङ। खुमब्राजों अमा संनो लादों आङो। नायलांदो लोगोफोर। पियास होग्रोबाय, पियास आरो बानलु। अमा बेदर हरबाय। नायलां लोगोफोर आं माबायदि सङो, सिम्पोल सङो आङो। मालाय बादि होफबा होफबनोसै। नै मुला मैद्रु एवना दोनखाबाय आरो नै खुमब्राखौ आं माबायदि हायो अमा बेदरजों संनायाव आङो खुमब्राखौ बिदि गिदिर गिदिर हाबासो मोजां मोनो। नायलां लोगोफोर आं माबायदि सङो। नै अमाखौ फ्राम फ्राम एवबाय आङो। दानिया खुमब्रा होसनसै लोगोफोर। खुमब्रा होसनबाय। खुमब्रा होसननानैहाय दसे रेबहोनानै दै होनोसै। फाइनालि ओंख्रिया मोनबायानो आंना। नै गोथाव साइस नुबायना लोगोफोर। जाथाव जाथाव नुबाय। बेनोसै।